하별 탕나. 니는 근데 얘 니는 크는 거다. 이도 하나. 하별. 눈이야 눈이 맞. 그래. Oi, kenapa? Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर गासैखौ आंनि YouTube channel फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। नै दिनैयो जोंनि गामियावहाय हाबा दङ ओमफ्राय इयावनो थांनो नागिरदों हाबा जानो। हाबाया इयावनो हाबाया लादां हासुनो गादो खोमा इयो। Siang nalar hinjau godan kena video lalu nasi foto lalu nasi logoper video anu vlogan adura saja bayang nak kan jana faibai hinjau godan aku lagi dingnan cian थांबायमोन ओमफ्राय जोङो दसे ज'नो होननानै ज'नायावनो हिनजाव गोदाना खर' गिदिंनानै थांबाय ओमफ्राय उनावहाय जों हौवा गोदानल' ओरैनो गिफ्टथ' लाङाखै फैसा होनानै फैबाय आरो लोगोफोर न' मोनफैबाय आंना भिडिअ'आनो एसे आद्रासो जाबाय हिनजाव गोदानखौनो फट'बो लानो मोनासै भिडिअ'बो लानो मोनासै हिनजाव गोदान नायनो थांनाया हाबा जानो थांनाया ओमफ्राय बेखिनियानोसै आरो दिनैनि भिडिअ'आ नोंथांमोना मोजां मोनदोंबा नायसाबदो दिनैनि भिडिअ'खौ नेक्स्ट भिडिअ' लोगो मोनलायसिगोन बाय बाय